नैबे सावगारियाव भिडिअ नुनाय गथ'आ ड्राग्स अभारड'स जानानै हांल' दंसै आरोना रैखा मोनगोन मोना खुनु आखा गैया। नाथाय दिनैनि लाइमोनफ्रा मानो बेबायदि जालांखो रायजोफोरनि मा अबस्था जानानै दं हांल' दंसै। हेल' लोगोफोर फैलायबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै बा नोंथांमोनजों सावरायलायनो होननानै नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय जानांगौ आरोना मोनसे भिडिअ ससियेल मिडियाआव फेसबुकफ्राव भाइरेल जादों सासे हिनजावसा गथ' उन्दै बैसो ना बांद्राय बैसो नङा 12, 13, 14 बोसोरसोनि जागोनदां आरोना जायनाखि ड्राग्स लानानै खुगाजोंहाय फेंफोना गजोबलायनानै मा अबस्थायाव दं रैखा मोनगोन ना मोना ना जिउआ बासिगोन ना बासिया बे मानसिनिया दा बेबायदि अबस्थायाव ओरैबादि दानि थासारिया जालांबाय आरोना जायखिनि जों बुंनो हायो मानसिया गावनि थैगोनखौ गावनो बानायना लानाय सम बेबायदि जाफैबाय आरोना दिनैनि दिनावहाय मा अबस्थायाव दङ नै दानि लाइमोनफोरा उन्दै समनिफ्रायनो ड्राग्स जानाय लोंनाय बेफोरबायदियाव गफबनानै गावनि जिउआनो जोबलांगोन अब्लाबो गारनायाव गैया नागारनायाव गैया। दिनै बेफोरबायदि मानो जानो मोनलांखो दिनै संसाराव फुरा मानसिफोरा आजादि फ्रिखौ नामायदों दे फ्रिदम आजादि गावबागाव हारसिं सोलिनो हानाय बेखौ नागिरदों संसाराव मानसिया जायनि थाखाय दिनै गावबागाव गोसो बादि बेराय जा लों बेफोरबायदि अबस्थायाव दङ आरोना बेफोरबायदिखौ नागिरनानैनो मानसिया गावनि जिउखौ फोजोबना लानाय अबस्था बेबायदि सफैदों दिनै नैबे लाइमोनखौ नुदों नोंथांमोना ड्राग्स जानानै अभारड'स जानानै माबादि जानानै दङ दायो नै मा थिग दिनैहालागै दंना गैला मानसिया आरोना मैयानो जानाय जाथायमोन बेफोरो स' बेबायदि अबस्था दिनै जोंनि गेजेराव जोंनि बर'फ्राबो उदां नागिरदोंमोन उदांस्रि नागिरदोंमोन बड'लेण्ड नागिरदोंमोन बिनि उनाव बिटिआर मोनबाय माबादि बिटिआर मोनखो जाय गोहोआ बिटिसिनिनो गोहो नाथाय मुङा बिटिआर जाबाय बेबादि आरो बुंबाय मानसिफ्रा जों दिनै फ्रिदम जाबाय गोजोन मोनबाय जोङो गोसोबादि थाबायनो बेरायनो हायो ड्राग्स सोबनो लोंनो हायो गोसोबादि बेबायदि अबस्थायाव फैबाय बेखौ दिनै जों मोनबाय आरोना बै समाव जोङो जेब्ला गावनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय पुलिस आर्मिफोरजों दावहा नांदोंमोन गावथारजादोंमोन साफा सानै थैनो गोनां जादोंमोन जों नुखादोंमोन बै समाव दिनै साफा सानैनि जायगायाव सानसेयावनो ड्राग्स जानानै गारि एक्सिडेन्ट जानानै लोंनानै थैनायखौ जों बै समाव नुवाखैमोन नाथाय दिनैनि दिनाव बे फ्रिदम जोबनो गैयै गोजोननायखौ मोननायनि उनावसो दिनै जोंहा बेबायदि थासारियाव जाबाय आरोना जोबोद दुखुनि बाथ्रा दे माबायदि जाना थादों ना खुगाजों फेंफोना गजोबलायनाय ओरैबायदि अबस्था दिनैनि लाइमोनफोरा अब्ला जों मा आसा खालामो दिनैनि लाइमोनफोरनिफ्राय ना जों गावनि जोलैखौ लाइमोनफोरखौ मोजां खालामनो हायाब्ला जोंहा जेबो मुलाम्फायानो गैया थ' बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ ओरैनो ससे सम फेदेरनानै दुखु लानानै आरो गावनो उनाव बोराय बुरै बैसोआव दुखुजों सैसोनानै गाव हारसिंनो मावना जानांनाय अबस्थायाव सफैगोन आरोना जायनिखि गथ'फोरा नोंहा गेजेर ससेयावनो गोमाबायब्ला अब्लालाय नों सोरनिफ्रायथो आखा खालामना मोनजाबावनो बोराय बुरै अबस्थायाव नों गावनो फिन मावनानै जाफिनखानांसिगोन नोंनि गथ' गथाया नोंसोरखौ जोथोन लानो फिसिनो थाखाय गैलायानोब्ला मा खालामबावनो बे जानाय लोंनाय सोबनाय बे दिनैनि संसाराव मा जालांनो हमदों सोरबाबा गावनि बिफाखौ बुथारदों सोरबाबा गावनि बिमाखौनो बुथारदों जानो लोंनो सोबनो मोनैनि बेबायदि अबस्था जानानै फैबाय अब्ला जोंनो दिनैनि दिनाव माखौ नांगौ जायनाखि संसाराव गाज्रिसिन बेखौसो बांसिन नागिरमारो दिनैनि दिनाव ना मानसिफोरा ड्राग्स जौ जुवा लोंनानै गावनि जिबना जोबनायखौ नागिरो ना गुबुननि मोदोम देहा सोलेरखौ लुगैनानै गाज्रियाव थांनानै गावनि मान सन्मानखौ फोजोबना लानायखौ लुगैयो बेफोर मोजां गाज्रिखौसो लुगैयो आरोना बांसिन गाज्रिखौ जायनाखि जों दिनै गाज्रिजों गोरोबफानानै मोजांखौ मावनो रोङिनि थाखाय जोङो मा जागोन गावनि जिबन इसोरा होनाय बे मोजां जिबनखौ जोङो नस्थ' खालामना लागोन देहा सोलेरखौ नस्थ' खालामना लानो हागोन अब्ला जों मा बुंनो आरोना बेबादि जाथाया जोंनि गेजेराव दायो जोबनोनो गैला आरो जालांबायानो थागोन बेफोरथ' रोखासै
जेसेबांनोखि मानसिया गावखौनो फ्रिदम बा फ्रि खालामनो हायोना एसेबांनो मोजां गाज्रि जेबो साननो हायालासे गासैखौबो मावनानै थांजोबनो नागिरनो फ्रिदम होननाय बुस्थुखौ मोनोब्ला आरोना फ्रिदम। स' माबा मोनसे हेंथा बा सोरजोंबा नाख्रेब जानाय दङब्ला नों गावखौनो साबधान बा मोजाङाव लाखिनो हायोनो आरोना ना। स' आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय आरोना लोगोफोर। बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोना सोरखौ सायख'नानै भट होनो सानदों एसे सानदो। रायजो राजाखौ बर' हारिखौ सोर थगायदों सोर थगायाखै सोर मोजां मावदों सोर मावाखै ना। जों सोरखारखौ लानानै जेबो टेनसन लानो गोनां गैया। जेखि सरकारानो जा जोंखौ एसे मावना होगोन एसे गावसोर मावना जागोन गावसोर जाखागोनखा बे ना। बिजेपि जा कंग्रेस जा जाखागोन, इउपिपिएल जा बिपिएफ जा जाखागोन। नाथाय बड'लेण्ड सोमावसारनो जोंखौ सान्दुं गोसायाव ना फोराननानै ना गोरान बायदि फोरानख्रबनानै बे बिटिसियावनो थानाय गोहोखौनो लानानै ओरैनो नामल' सोलायना बिटिआर लाबोनाय प्रमद बर'आ बर' हारिखौ नाम्बार 1 थगायदों आरो आंनि नुनायाव। रायजो राजा नोंथांमोना मा सानो दिनै? जेबो एक्सट्रा गोहो गैया फांसन गैया बिटिआर मिथिबायना। बिटिसिनि गोहोआवनो जिरायना दं, बिटिसिनि इलेक्सनखौनो गेलेगोन। दा बिटिसिनि खामानिखौनो मावना जागासिनो दं प्रमद बर'नि थगायना जानाया। बेबायदि गाव गादियाव जिरायनो सिट जानो थाखायसो बियो सोमावसारफ्लादोंमोन बे मानसिया। आरो बे फैनाय लोगो लोगोनो जोंनियाव माखासे गुबुन हारिफ्रा प्रटेक्टेड क्लास मोनबाय। बेनि उनावहाय आरो मोननो थांगासिनो दङ। जोंनि खाथियाव दाखालि फरेस्टफ्रा माखासे जायगाफ्राव हा सुफैदों आरोना। जेरावनोखि मानसिफोर थाखायो मानो थाखाय सुदों बेखौबो मिथि मोना। जिखुनु जाया हाखौ सुफैदों आरोना माबा मोनसे खालामनो थाखाय। अब्ला मा जागोन रायजो राजा नोंथांमोन? बिटिसि इलेक्सनाव एसे सानै हयै भटफोरखौ होदो आरोना नोंथांमोना। हारिनि थाखाय सानदो, जोंनि गोहोनि थाखाय सानदो। जाय जोंनि गोहोखौ दिनै बिजेपिआ फोजोबनानै लांथारनो नागिरदों। दिलीप सायखियानि खुगाजों बुंदों, मामानि खुगाजों नोंथांमोना खोनाखादों। 60 डिल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक मोननैबो थानो हाया, मोनसे ना मोनसे बोखारथारनांगोन बे बाथ्राखौ दिलीप सायखिया बुंखादोंमोन। अब्ला नोंथांमोना सानदो दिनै ना। सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलाव अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर। एसेयावनो फोजोबबाय, बाय।